जोबोद मोजां मोनदों फैनानै। जोंनि हारि थुनलाइ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव बेबायदि फिसा फिसा जिल्ला बा दख'रा जाय आफादफोर दं, बिसोरसो फोथांना लाखियो। बे सेन्ट्रेलनिफ्राय देरसिन बांसिन माने खामानिखौ बिथांमोनहानो मावो। थ' आं बयखौबो खावलायो जे जों बयबो बर' राव रायलायनांगौ, बर'आव फरायनांगौ, लिरनांगौ, साहित्य सरसा खालामनांगौ आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ। लाइमोनफोरखौ मा खालायगोन फरायनायनि बागै फरायसाफोरखौ? फरायनायनि बागै, फरायनायाथ' फरायनांगौ बयबो। फरायनायनि अनगा जोंहा जेबो गैया। फरायनांगौ, केरियार दानांगौ, बिभिन्न जायगायाव डाइभारसिफाइड जानानै थाङो उनाव। ओंखायनो जों फरायनायखौ जों फरायखानांगौ दानि जुगाव लाइमोनफ्रा। ओमफ्राय जोङो फरायनाय समाव जोङो जेरैहाय दानि इयुथफोरनि गेजेराव जों माखासे नुनो मोनदों, जोंनि माजाव जेंना सोमजिनाया जे ड्राग्स बा मादक द्रब्य नेसा जातिय जिनिसखौ जानाय बा गाज्रि जेनेबा जुवा गेलेनाय मानाय, बेफोरबायदिया जोंनाव समाजाव एसे बांनाय बायदि जानानै फैदों। दा बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जानगाराव थानांगौ आरो गावनि केरियार दानायाव गोसो होग्रोनांगौ।